Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा बे समाव फाइनाली गुड निउज बेनो जाबाय जोबोर खमावनो क्वालिफाइड जाबाय कनस्टेबलनि ड्राइभारनि काट अफ दा फाइनाली रिलिज जाबाय जों बेखौ नायगोन। गोदान अफिशियेल नटिस रिजाल्ट ओंखारबाय। स' बेनिफ्राय नेक्स्ट दाव कनस्टेबल AVUB कमान्डो SI लेभेलाव लारि फैगासिनो दङ। बे मासाव मार्च दानाव गोबां साख्रिनि रिजाल्ट नोंथांमोना मोनगोन। जोबोर खम काट अफ थांदों जों बेखौ नायगोन। अफिशियेल नटिफिकेशन नायगोन। बेखायनो भिडिअखौ नायजोब। बेनो जाबाय काट अफ लिस्ट फाइनाल नंथ'आ। दा जों अफिशियेल वेबसाइटआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो नोंथांमोना मा रिजाल्ट्स दा बावैनो मोनथारसिगोन SI लेभेलावबो बेनिफ्राय कनस्टेबलावबो। दा जोङो रिजाल्ट एन्ड एडमिट कार्डआव क्लिक खालामबानो नैबे पस्टनि थाखाय नोंथांमोना फाइनाली नायनो हासिगोन काट अफ लिस्ट आरो लोगोसे एडमिट नोंथांमोना स्किल टेस्टनि थाखाय डाउनलड खालामनो हासिगोन बा नायनो हासिगोन आरो। दा स्किल टेस्टआव थांनो थाखाय काट अफ लिस्ट फैबाय बेखौ नायोबा नोंथांमोना रिजाल्ट लिंक मोनदों बे लिंकआव क्लिक खालामबाथाय नोंथांमोननि रिजाल्टखौ नोङो नायनो हागोन। स' बेखायनो जों क्लिक खालामनानै बोरै नायनांगौ होनोबा नेक्स्ट कनस्टेबलावबो बेबायदि फैगोन आरो। जेरै रल नाम्बारखौ होनांगोन बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै साबमिट खालामनांगोन होमबानो नोंनि क्वालिफाइ जानायखौ ड्राइभार कनस्टेबल जा एबा गुबुन पस्ट जा बेबायदि सेम प्रसेसआव नायनो हागोन। देन काट अफ नायनोसै। दा बेखायनो जों बेक थांनानै काट अफ मार्क्सआ जों बेयाव क्लिक खालामनाय लोगो बेनो जाबाय अफिशियेल नटिसआनो नायदो काट अफ लिस्ट। दा काट अफआ ओरैबायदि खम जायखौ जों सानाखैमोन ओरैबायदि खम काट अफ फैदों खम नाम्बारावनो क्वालिफाइड जाबाय। जेरै 29.94 बेनो जाबाय 21.13 दा बे जाबाय 3% रिजार्भेसन दङ। बेनो जाबाय आदिबासिफोरा थ' सिगां SC बा OBC जों बिथांमोना थांफानांगौ जायोमोन जायनि जाउनाव काट अफखौ सहायामोन नालाय दा बिथांमोननो 3% सरकारा रिजार्भेसन होदों बेखायनो खम थांबाय। देन बेनिफ्राय 22 होनजायो आरो अभारअल। स' बेनिफ्राय STP आव नायदो नै 29.04 29आवनो फैदों बेनो जाबाय 29.04 काट अफआवनो क्वालिफाइड जाबाय। फिजिकेल टेस्टआव बिखिनि नाम्बार मोननायानो ड्राइभिं टेस्टनि थाखाय बिथांमोनखौ लांनाय जाबाय आरो। खायसे गोजौ मोनदों जानांगौ नाथाय मेन सोनारगोन नोंनि ड्राइभिं स्किल टेस्टनि थाखायसो। स्किल टेस्टआव मोजां खालामबानो खम नाम्बार मोननायाबो नोंथांमोना साख्रि मोनगोन नेक्स्ट लेभेल। स' बेनिफ्राय आनरिजार्भआव नोंथांमोना अभारअल 31 लानो हायो 30.92 दा ओरैबायदि मोजां नाम्बारखौ STफ्रा बेयावबो मोनदों जोबोर क्वालिफाइड जाबाय जोंनि STफ्राबो आनरिजार्भ केटेगरि पस्टआव। स' बेखायनो कनस्टेबल AVUBआवबो बांद्राय गोजौ काट अफ थाङा जानांगौ मानो होनोबा खमावनो थांनायखौ नुदों नोंथांमोननि थाखाय गल्डेन चान्सबो फैनो हागौ आरो। स' बेखायनो 654 पस्टनि ड्राइभारनि कनस्टेबलनिया बिखिनि थांदों। स' बेखौ नोंथांमोना नायदो एन्ड नेक्स्टआव मोजां होबानो जाबाय साख्रिया फैगासिनो दङ। नोंथांमोना बैसागुनि सिगां रिजाल्ट मोननो हागौ फाइनालिस्टखौ आरो 10 मेआव एपइन्टमेन्ट लेटार्स। देन बेनिफ्रायनो गोबां राइडार्सफोरनि बेयाव दङ काट अफआ अभारअल माने 31 सामथिं थांदों आरो बाट पस्टआ बेयाव खमखा नालाय नाथाय मेना जाबाय कनस्टेबल ड्राइभाराव नोंथांमोननि काट अफआ ओरैबायदि खम। स' बेखौ नायबा कमान्डो लेभेल कनस्टेबल AVUB SI आवबो खम काट अफ थांगोन बेखौ नेक्स्टआव नोंथांमोना रिजाल्ट होनाय लोगो भिडिअ मोनगोन।